आं गिबियावहायनो आंनि अनसुला फोरबो जिसुखौ आरो अनसुलि आइथा मारियाखौ आं गोसो गोरबोजों हाजासे हामबाय होयो आरो बाख्नायो। आं गोबां बेयावहाय सिगाङावहाय माने फैनो आङो बिराद गोसो जाबाय थाखायोमोन। फैनो सानब्लाबो आङो फैनोनो मोनामोन। आं जेब्ला दैमालुनि बे रिट्रिटखौहाय आङो बेयाव जानायखौहाय आङो लाफैनो थाखाय गोसो जाबाय थाखादोंमोन, जाबाबो मोननो हायिखाय। ओमफ्राय आंनि जिउआव आं गोबांथार सानबायदि आंना बियानैया आमाइनि फिसालानि फिसाजोआ 13 बोसोरनि बारा जाबाय, जानो हागौ बियो 15 बोसोरानो जाबायमोन। बियो सिगाङावहाय खामानि मावजेननायावहाय बिदिनो लामायाव मावहैयोमोन। खर' गिदिंनानैहाय बियो गोग्लैनानै थादों। हाजार हाजार नायबाबो बियो हामाखै आरो बेबायदिनो थाबाय। बिनि उनावहाय बेहा बेबायदिनो थाबाय जेबो सोलिनो हायामोन। मानसिया खुगाया थेव थेव बुंनो हायो, नाथाय उन्दुनानैनो बियो सोलिनांगौ गोनां जायो। जानो हाया, लोंनो हाया, गोबां खस्थ' जायोमोन। आर जेरावबो लांनो हाया माने अबस्थाया बुहुद दुखुथिया न'खर। बिनि बिफाया ना सारनानैसो जायो। सानहरफ्रोमबो बिनि बिफाया ना सारै ना फाननानैसो माइरं दैरं लाबोयो। बेबायदिनो सोलिनानै जिउ खाङो। अब्लाबो फिसाफोरखौ जि थाइसे थाइनै मोनो बेफोरजोंनो फिसाफोरखौबो एसे एनै मेगन नुहोदों, फोरोंदों। गावनो आन्था नाम लिरनो हानाय बेफोरबायदि गासैखौबो जाबोजोबदों खस्थ'यैबाबो। नाथाय डाक्टार गिदिरनाव लांनो थाखाय जेबो उफाय गैया, बेबायदि अबस्थायाव दङमोन। बेबायदिनो थाबाय बिनि उनावहाय जोंनि महिलाफ्रा जों आब' एलिसाबेथजों जोङो ज' नबिना लादों। नबिना लानायावहाय बियो एसे मोजां जाबोबायमोन। 7 मास नबिना लानानै बे जिमिनाया थाबायनो हादों। थाबायनो हानानै बियो गिर्जायावबो थांनो हादोंमोन, ओमफ्राय हाथायावबो थांनो हादोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव बियो थाफिनबाय। बे उन्दुनायैनो थाबाय। बेबायदिनो गामिनि मानसिफ्राबो फैनानै बेखौ गिर्जा खालामफैयो, फोसारौफ्राबो गिर्जा खालामफैयो। आरो बेबायदिनो थाइसे थाइनै थाखा फैसा बेनो मुलि दुलि बायनानै जानो होयो। बेबायदिनो थानानै जेबो उफाय गैया, जोंबो जेबो हेफाजाब होनो थाखाय गैया। बेबायदिनो अबस्थायैनो थाबाय सानब्लाबो जों जेबो खालामनो हायाखै। नाथाय जिमिनाया गावनि फोथायनायजों, मानसिफोरनि गामिनि मानसि बिनायजों, गिर्जायाव बिनानै होबाय थानायजों बेबायदिनो एसे मोजाङै जालांबाय। जालांनायनि उनाव बेबायदिनो आं गोसोआव जोबोद सानबाय थायोमोन, अब्लाबो जों जेबो खालामनो हायैलाय। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो बेबायदिनो इउटुबाराव नुबाय। इउटुबाराव नुनानै आङो मबाइलखौ जेला ओंखाम जाखाङो, आं बिदिनो मालाबा बिदिनो मोनखांबाबो, जेनेबा माखासेया बेबायदिनो मोनखांबाथाय जानो लुगैयो नालाय, बेयाव ज' जानाय जायो। ओमफ्राय जाखांनानै आङो गिर्जा खालामो। गिर्जा खालामखांनानै बिखांनानैहाय उनावहाय दसे जिरायनायाव आं जेब्ला मबाइलखौ नायबाय थायो। आङो नायबाय थानानै आं बेबायदिनो नुयो गोबांथार बेमारि सोखाजानाय मानायफोरखौहाय। आंनि गोसोआबो बिराद फैनो गोसो जाखायो नालाय। ओमफ्राय बेबायदिनो आङो सानसेखालि आङो मबाइलखौ लानानै थांबाय जिमिनानाव। जिमिना आनै, नों दैमालुनाव थांगोन नामा? नै खथ' मानसिफ्रा सोखाजादों, जुदि थाङोबा आं माबा मोनसे बेबस्था लागोन होननानै बुंबाय। ओमफ्राय जिमिनाया होनबाय, थांगोन, औ आनै आं थांगोन बिदि होनना बुंबाय। बिदि बुंनायखाय आङो फैबाय। फैनानै ओमफ्राय फोसारखौ होनबाय आङो। फोसारगाबो जोंनि न'निनोखा। ओमफ्राय फोसारखौ होनबाय, औ लांनो हागोन दे होमबालाय सानैजों रायज्लायनानैहाय लांनोसै होननानैहाय जों रायज्लायनानै लाबोनाय जाबाय। ओमफ्राय महिला आइजोफोरनावबो आङो बुंनाय जाबाय, आं जिमिनाखौ लांनो, माने न'खराव जेबो अबस्था गैया,
एसे आंनो रां नांगौमोन बेबायदि होननानै ओमफ्राय बेयाव हरबाय हरनानै जोङो जिमिनानि आखायावबो आङो जिमिनानि आखायावबो महिला आइजोफ्रा जोंनि भैरबकुन्दनि महिला आइजोफ्रा होबाय 3000 थाखा होबाय बेनो खरसा नांखागौखा बेनोबो जोंनि महिलानि धोरोमनिफ्राय अननानै नैबेखौहाय हैथां होननानैहाय आं बेखौ होफैबाय होफैनानै ओमफ्राय न'खराव रायलायनानै आं बे लानानै फैनायानोसै दिनै बे माबाया 9 बार जाबाय लाबोनाया जिमिनाखौ दिनै थाबायनो हायैया बे बियानि जिमिनाया थाबायबाय आं फोथायनायजों लाबोदों बियो हामबायानो थाबायनोनो हाखायामोन ओमफ्राय बेखौ लाबोनायजों लोगोसे आंहाबो बे आखाइया दैखांनो हाया सिङाव गोदो अरदावनाय बिराद साखादों आरो ओरैहाय गोजौयै थिखांनो हाखायामोन आरो माने बाव लाबोनायजों लोगोसे आंना आखाइया बे अरदावनाया गैला बेबायदि सागाबाय गैला आरो थिखांनोबो आं हाखाबाय बेबायदि जेबो दिगदार गैला आरो खानायबो खाथबनो हाखासै बे सानायखौ लानानै आं बिराद खस्थ' खालामोमोन आरो जेब्ला लाबोदों दैमालुआ होनदोंमोन बिनिफ्राय बोखांनानैहाय खाथियाव लाबो होनोब्ला आंनि बे आखाइया बेजों थिखांनाय नालाय आं दैखांनो हायाखै हावलेना बेबायदि जादों आरो दैखांनो आं बोलो होनो हायाखै नाथाय बिनि उननिफ्रायनो आंनिया गाबाय आरो ओमफ्राय बेजों लोगोसे आंहा खरसा जानोबो एसे खस्थ' जायोलाय आङो बागानावहाय साहा बिलाइ खाहैदोंमोन साहा बिलाइ खाहैनायावहाय आंनि लाइन फारिखौ खालांनानै ओमफ्राय आं गुबुननि फारिखौ खास'नानै होदोंमोन आरो बे खायै खाबोनायावनो बै हान्दिलर बेरेया आथिङाव ग्रोब जाबाय बेरेया जोनानै ओमफ्राय बुख्रांजोब्बाय बेबायदि जादों जोनाय माने जोदों 11था जोदों आंनि आथिङावहाय हारायावनो जोदों जि गिदिरा बे ओरैबायदि खस्थ' जाबाय आंहा खस्थ' जानानै ओमफ्राय उफाय गैला मा खालामबावनो बिराद सानाय जानानै ओमफ्राय बिजि थुजाहैबाय बिजि थुजानानै एसे गाबाय माने खिस्लाङा थाबोबाय नालाय बेबायदि खिस्लाङा थाबोबाय नालाय बे थाबाय सप्तासे थाबाय थानानै सप्तासेनि उनावहाय दैज्लां बोथोरबो सफैहांबाय दुब्लि खारायनायनि बोथोर जाबाय खारायनो माबाबाय ट्रेक्ट'रा लाबोबाय ट्रेक्ट'रा लाबोना हालेवनानै गोदोलांबाय ट्रेक्ट'रा गोदोनाय बे हाखरा गोथौ जाबाय नालाय आंनाथ' नायनानै थानो हाखाया आंनो हाबनानै बे हाखौ सान्दुं गोसा दैयाबो दुंजोबदों आथिङाव एसे मोजां जाखाबाय साननानै आङो जेबो अरजानाय नंला बे सप्तासे जाखाबाय होननानैहाय आङो हाखौ दुब्लियाव हाबनानै खदालजों समान खालामदोंमोन खालामनायनि उनावहाय दानियाबा मा होनो हरावहायनो आथिङा बुख्रांबाय साबाय अबस्था गैला बेबायदि बिराद खस्थ' जादों बेबायदि जानानै थाबाय थानानै ओमफ्राय उफाय गैला मा खालामबावनो आङो बिदिनो डाक्टारनाव थांबाय माबाय बिजि लाबाय गैयाबाबो द्लामैनो फैसा थांबाय आंहा 15,000 16,000सो बेबायदि थांदों आरो अब्लाबो जेने थेने आथिङा मोनग्लुंजोब्बाय साननै सानथामबावबा हारायाव हाबनायबा आथिङानो हास' जानायसो जागौमोन आरो बेबायदि बुंदों डाक्टारा अब्लाबो बे डाक्टारा मोजां खालामबाय खालामनानै बिजानुआ थालांबाय बे मानबाय थायो आजि बोसोरबा जाबाय बेबो बे माननायाबो आंहा बेयाव फैनायजोंनो मानगालांगासिनो दङ खमायलांगासिनो दङ आरो नङाबा बिराद मानो आरो थानो हायामोन बेबायदि दा बेनो आरो आंनिया बे मोननैया जेनेबा बे बेरे जोनायाबो मुलि होबाबो हामखायाखै नालाय दा बेयाव फैनायावनो आंना खमायलांगासिनो दङ मोजाङै जालांगासिनो दं आरो बांसिनानो गाखाबाय आरो बेबायदि दा आखाइयाथ' फुरानो गाबाय जिमिनाखौ लाबोनायजों लोगोसे इसोरा अनबाय बिनि थाखाय आं गोसो गोरबोजों हाजासे हामबाय होयो आरो बाख्नायो फंबाय दैमालुखौबो हामबाय होयो आरो बाख्नायो आंहा होलांनो थाखाय जेबो गैया केबोल आं खुगाजों हामबाय होनोल' हायो बेनिखायनो आङो अनसुलाफोरबो जिसुखौ आं हामबाय होयो आरो गासैखौबो आं बाख्नायो एसेनो आंनि बुंनांगौआ जोबबाय आं भैरबकुन्दनि जिमिना फैलाय हायामोन बे जाय थाबायनो हायामोन बेखौ दे जोङो ओरैबायदि थाबाय दे थमास दे बे आखाइ खबना हो बेयो 13-15 बोसोर जानाय इसोरनि गेदेर अननायजों बे जायगायाव 13 बोसोर जाबाय माने 13 थारिखआव लानायखाय गोरोबबाय ओंखायनो बियो दा नोङो दा माबायदियाव मोननानै दं नोंनि ओरै फै
नोंथ' बेखौ नोंखौ बुद्रुनाय जोङो इउटुबाव नुदों दा बेखौ बुद्रुना लांनाय बामखाना लांनाय न'खरनि मानसिफ्रा नोंखौ बेबायदि लाङोमोन नामा आगोलाव मायावहाय नोंखौ बुद्रुना लाङोमोन नामा बिनो बैसिम लाङोमोन आगोलाव फार्स्टआवहाय लांदोंमोन आंखौ फार्स्टआव लाङोमोन औ दाथ' लांनांला ला आं लांनांगोन नामा नोंखौ दा दायो आं थाबायनानै थांनो हासै दा सोरजोंबा बाम जाबावनो लुबैदों लुबैयाखै लुगैयाखै दा इसोरानो बामबाय ना औ जिसुआनो बामबाय औ नों दा आथिं आखाइ बोलो मोनदों ना मोनाखै मोनदों मोनबाय सोर बोलो फोराखै नोंखौलाय इसोरा जिसुआ जिसुआ आरो नोंखौ जिसुआनो सोखाबाय जिसु मावनो हायै जेबो गैया ओंखायनो फोथायनायाव बेनियाव गोगोम जादो नोङो इसोरखौ हामबाय होदो दे इसोरखौ हामबाय हो दिनै नोङो थाबायनो हाबाय दे आखाइ दिखानाय गावदो बुं हामबाय बुं हामबाय आफा हामबाय हामबाय आफा। जिसु हामबाय आइ मारियाम हामबाय आइ मारियाम हामबाय आफा हामबाय हामबाय जिसु आफा। हामबाय आइ मारियाम हामबाय आइ मारियाम हामबाय आफा हामबाय हामबाय जिसु आफा। आइ मारियाम दे हालेलुया हालेलुया एबारे खेबसे आखाइ खबावदो दे दे खारलांदो दे खारनो हागोन हाया नोङो दे खारनो एसे लासै खार दे थाबायना बैथिं एसे थाबाय गोथों गोथों मोनो दे आरो थाबायनाय दे थाबाय दे लासै दे थाबाय दे थाबाय दे आखाइ खबना होबावदो दे दे हामबायसै दे दे फै आरो दे आरो गोदान लाफिन